बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ दिनै गसाइगाव नोगोराव लुफुंनाय हाथाइसालि न'खौ बेखेवनानै होयो। बे बेखेवनाय हाबाफारिनि गेजेरजों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ खौरां बिजोंनि गेजेरजों ओरैबायदि बुङो। दिनै गसाइगावआव मार्केट कमप्लेक्स इनागुरेसन खालामगोन आरो बेजों लोगोसे गसाइगाव ओनसोलाव गोबां माखासे जोंहा टाउननि जौगानायनि खामानि मावनो आखायाव लादों। जोंनि जि आरबाननि इएम उइलसन हाजदा बिथाङा गसाइगावनिनो, दा बे हिसाबै फैगौ 3 बोसोरनि गेजेराव 150 करोड़ रां खरसा खालामनानै गसाइगाव टाउनखौ मोनसे मडेल टाउन हिसाबै डेभेलप खालामनायनि थाखाय आखायाव लादों आरो बिनिनो गिबि खामानि हिसाबै दिनै बेवहाय टाउन कमिटिया लुनाय बा टाउनाव लुनाय मोनसे मार्केट कमप्लेक्सखौ इनागुरेसन खालामनाय जागोन। बेनि उनाव मा जेंनाफोर दङ टाउनाव बेखौ सावरायनानै फैबाय थानाय बोसोरथामाव बेवहाय ड्रेन बानायनांगो, बेवहाय माने अडिटोरियाम बानायनांगो, बेवहाय अपेन जिम बानायनांगो, लाइब्रेरि बानायनांगो, जा बानायनांगो बानायजोबनो थाखाय मोनसे मास्टार प्लेन खालामनाय जादों। सार खोनानो मोन्दों हाग्रामा महिलारि सारा बिजेपिआव भोटान जाहैबाय, दा बिथाङा बिजेपिआव थांनायावहाय इउपिपिएल दोलो जानानै माबा मोनसे खहा जादों नामा? आं बे बाथ्राखौ मिथिया, बिथाङा बिजेपिआव थांदों ना बहा दङ आं बेखौ मिथिया। दा बेखौ बुंनाया आंनि थाखाय मोजां जानाय नङा। जेब्ला आङो मिथिगोन अब्ला आंनि बाथ्राखौ नोंथांमोननि सिगाङाव आं फोरमायगोन। सार, दा बे क'क्राझार जिल्लायावहाय सानै बर' जोहोलावखौ लानानै एनकाउन्टार खालामनायनि सायाव गोबां बेखौ लानानै पुलिस प्रशासननि गोजौ थाखोनि आसामनि अफिसारफोरजों आङो मैयानिफ्रायनो रायलायबाय थादों आरो थाबैनो बेखौ बिथांमोना इनकुवेरि होनांगोन होननानै बुंदों। खारन जोङो रावबो दाय गैयै लाइमोनफोरखौ जिउ थांनायखौ जों लुबैया। दा नंखायनो थाबैनो बेनि सायाव इनकुवेरि जानांगो आरो जाय गोरोन्थि बेखौ एक्सन लानांगो बेखौ जों बुंनाय जादों। नाथाय बेजों लोगोसे आं मोनसे खोथाखौबो बुंनो सानो, दिनै नंबाबो नङाबाबो सानै साथामसो सेंग्राफ्रा ओंखारनानै सिलाय लानायनि खोथा बुंबाय थानाया मोजां जायाखै। मानोना हारियाव दायो गोजोन नांगो, जौगानाय नांगो। जोंहा एनडिएफबिनि गोरोबथा जानायनि उनाव दिनै 274 केस अलरेडि उइथड्र जाबाय, माखासेनि केसाबो उइथड्र जानायनि लामायाव। बिथांमोनखौ जोङो जायफ्रा दिनै एनआइए सिबिआइनि केसाव गोग्लैना दङ बिथांमोनखौ बर'नो थाखाय नाजाबाय थानाय जादों आरो खोब खम समनि गेजेरावनो बिथांमोनाबो ओंखारबोगोन जों फोथायो। आरो बेजों लोगोसे 4000 एनडिएफबिनि केडारफोरखौ लिडारफोरनो रिहेबिलिटेसन होनायनि थाखाय इतिमध्य आसाम गभर्नमेन्टआ थांखि लादों। दा बेफोरबायदि थासारियाव जोङो जि समाव माखासे जेलाव थानायखौनो बर'नो नागिरदों, बेवहाय गोदानै आरो सोरबाया सिलाय लानानै ओंखारबावोबा बिनि थाखाय जि गाज्रि थासारि जागोन बेखौ बयबो बुजियो। दा बेनिखायनो आं खावलायो लाइमोनफोरखौ जाहाथे गोदानै हाथियारजों गेलेनायनि बे बाथ्राखौ साना। हारिया रांखान्थि समाजखान्थि जेरावबो जौगानांगौ, सोलोंथायाव जौगानांगौ, बेखौसो गोसो होनो थाखाय आं बयखौबो खावलायदों। गसाइगावनिफ्राय सनाराम मुसाहारिनि फोरमायबिदां इनसाइड एनि बर'।